मानो थाखाय नायनो बाखो सोर बनायोमोन एल'ग्रा सार नोंथांखौ आं जोबोद मोजां मोनोमोन नोंथांनि भिडिअ नायै नायै आङो दायो दुखु मोनबाय ओरै गारनाय मानो भिडिअ खिथियो सोर बानायो सोर बनायो सोर थाम्फै दांग्रा बेलाय बुगोन बे थाम्फै दांग्राखौ बुगोन सोर थाम्फै दांग्रा बियो बिदि भिडिअ बनायग्रा सोर थाम्फै दांग्रा बिदिखौ आं मोजां मोना आं नोंथांखौ जों गामिनि मानसि होननानै जों मोजां मोनोमोन न'नि मानसि होननानै अख्रा जों भिडिअ बनायनायखौ मोजां मोनोमोन सोर थाम्फै दांग्राया बेबायदि खिथिखौ नोंखो सोर बिलाय सोर बिलाय खिथि रायजोफोर दङ गोबां रायजोफ्राबो दोङो नै बिथांखौ गोबां मोनबाला माबायदि बुगोन गोबां सापर्ट दङ बिथांनि सायाव बिथांखौ जुदि मोनोबा जोङो ओरैबायदि गासिनगोन बुगोन माबायदि बुगोन सोर थाम्फै दांग्रा बियो बुगोन दे जागोन दे नोंथाङा आं बेदर रानदों नै ओइ दा नंगौ आं बेदर रानदों बुमारगोन थाम्फै दांग्राखौ बुगोन दे जागोन सोर थाम्फै दांग्रा बियो नोंहालाय आदायालाय बुगोन